अननायजों जों बे बुहुमखौ नुनो मोनबाय हालेलुया जिसु हालेलुया जिसु हालेलुया अन्दाग्रा गासै जिउ हावरि आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिनानावमोन बयहाबो जोनोमगिरि बिमा बिफा दं आरो बे बिमा बिफानि गेदेर अननायजों जों दिनै बे बुहुमखौ नुनो मोनबाय जोंनि आइ आफाया जोंखौ गोबां खस्थ' खालामनानै फेदेरबाय फोलावबाय सोरबाबा बेबायदिनो सिख्ला जाबोबाय सेंग्रा जाबोबाय सोरबा बोराइ जाबोबाय सोरबा बुरि जाबोबाय बे गासैबो साफ्रोमाबो बिमा बिफा दं बिनि गेजेराव जानो हागौ सोरबा बिमा बिफानि अननायफोरखौ सोरबा मोनाखैबो जानो हागौ सोरबा बिमा बिफाया गावनि फिसाखौ मुगैनोबो हागौ सोरबा बिमा बिफाया गावनि फिसाखौ साव होनोबो हागौ सोरबा बिमा बिफाया गावनि फिसाखौ होखानोबो हागौ सोरबा बिमा बिफाया गावनि फिसाखौ फाननोबो हागौ बे मानसिनि आखुथाय गावनि फिसाखौनो सोरबाबा बुथारनोबो हागौ बे मानसिनि आखुथाय नाथाय इसोरा जोंखौ बेसेबां अनो दिनै बेखौ लानानै नोंथांमोना आं बिजिरनो लुबैदों आं जायगाफोर गितफोरनि 27 बालामनि 10 सेराव देरमदों आंनि बिमा बिफाया आंखौ गारब्लाबो फोरबोआव आंखौ दिखांगोन आं जायगाफोर बेसे गेदेर बाथ्रा आंनि बिमा बिफाया आंखौ गारब्लाबो फोरबोआव आंखौ दिखांगोन गितफोरनि 27 बालामनि 10 सेराव बेखायनो फोरमायदों जोंहा साफ्रोमाबो आइ आफा दं जोनोमगिरि बिमा बिफा दं जानांगौ जोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया बोरायनानै बुरिनानै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय बिसोरो जोंखौ जोनोम होदोंमोन जोंखौ अनदोंमोन फेदेरदोंमोन फोलावदोंमोन जाय बिमाया गावनि गेदेर अननाय होनानै गावनि बिखानि अननायनि आहार थाइनायखौ फिसाफोरनो दौनानै जों बेबायदिनो देरबोबाय गियानि जाबोबाय रोंबोबाय राबोबाय आरो बेबायदिनो बे बुहुमाव जों दा थांनानै दं बे बिमा आरो बिफानि अननायजों जानांगौ सोरबा बिमा बिफाया अन्थाइ बिखा सोरबा गावनि फिसाखौबो गारब्लाबो गावनि फिसाखौ मुगैब्लाबो गावनि फिसाखौ नेवसिब्लाबो नाथाय मा बुंदों बे बुहुमाव सुबुंफोरनि आखुथाय बिमा बिफानि आखुथायखौ लानानै दिनै गितफोरनि 27 बालामनि 10 सिरियाव जोंखौ दिनै बेखौना खोन्थादों खायसे खायसे बिमा बिफाया गावनि फिसाखौ मुगैनो हागौ नेवसिनो हागौ होखारनो हागौ गारनो हागौ आरो खायसे फिसाफ्राबो गावनि बिमा बिफाखौबो बियो मुगैनो हागौ गावनि बिमा बिफाखौ बुनो हागौ बिमा बिफाखौबो बुथारनोबो हागौ नाथाय जोंनि ओनसोला आफा इसोरा जोंखौ बेबायदि नेवसिया बेबायदि नागारा बेबायदि मुगैया बेजों मानसिनि जिउ आखल आखुआ मा आरो इसोरनि अननाया मा दिनै जोंनि गोथार बोसोरा मा फोरमायदों आंनि बिमा बिफाया आंखौ गारब्लाबो फोरबोआव आंखौ दिखांगोन आलदागाफोर बिनि बुंथिना माखौ फोरमायदों जों जेब्ला थाबायलांबाय थानाय समाव मालाबा जोङो बबेबा लामायाव गोग्लैनाय लोगो लोगो रावबो सुबुङा बे गोग्लैनाय जायगायाव बियो जिरायसोमनानै थाया गोग्लैनाय जायगायाव बियो जानो हागौ बे आथिं आखाइ बायबायब्ला बियो सिखारनो हाया जानो हागौ बे गसंनो हालिया नाथाय मालाबा बबे जायगायाव सौथुनानै आथिं आखाइ बायाजासेनो बे गोग्लैना थादोंब्ला बियो सिखांनानै थाबायफिनगोन आवगायलांफिनगोन अन्दागाफोर बेजों मा फोरमायदों जोंबो दिनै अन्दागाफोर जोंनि जिउआव गोबां दुखुआव गोबां आन्दाराव गोबां सैनांनायाव दङब्ला जों बे दुखुआवनो गोग्लैसोना थानांगौ बे नङा जानांगौ जोंनि जिउआव गोबां आन्दार जादोंब्ला बे आन्दारावनो गोग्लैसोनानै थानांगौ बे नङा जों गसंनांगोन गसंथानांगोन आवगायलांनांगोन गोबां बेराम जादों होननानै आं गावनि जिउखौ हगारनांगौ बे नङा न'खराव मानसिया बे थैलांबाय होननानै गावनि गोसो मैखुनखौ हगारसारनांगौ बे नङा जेरै बै आवगायलांबाय थानाय सुबुङा बबेबा जायगायाव सौथुना गोग्लैदोंब्ला बे गसंनानै आवगायलांफिनो थाबायलांफिनो जों बबेबा आन्दाराव अन्दागाफोर बबेबा आन्दाराव जोंनि सैनांनायफ्रा दुखुफ्राव गोग्लैनाय सुबुङा जोंबो दिनै इसोरनि मुङै जों गसंथानो इसोरनि मुङै जिउ दाफिननो इसोरनि मुङै आवगायलांफिननो फोरबोनि मुङै जोङो सिगां लांफिननो थाखाय दिनै जोंनि बे बोसोना फोरमायदों जानो हागौ जोंनि बिमा बिफाया जोंखौ नागारब्लाबो
जोंखौ दुखु होब्लाबो नाथाय इसोरा जोंखौ मालाबाबो दुखु होनाय नङा बे जोंखौ दिखांगोन अन्दायगाफोर बेनि ओंथिया बेनोदि जोंनि जिबनाव सोरबा दिनैगिरि बिमा बिफाजों मुगैजाबाय नेवसिजाबाय सोरबा बिमा बिफायाबो गावनि फिसाफोरजों मुगैजाबाय होखारजाबाय गुबुन जाजाबाय नाथाय जाय अनसुला आफा इसोरा जोंखौ मालाबाबो बेबायदि जोंखौ मुगैया जेब्ला जों दुखुआव गोग्लैयोब्ला बिनि खाथियाव फैयोब्ला बे जोंखौ दिखाङो जेब्ला जोङो दुखुआव गोग्लैयोब्ला आन्जाराव गोग्लैयोब्ला इसोरखौ नागिरोब्ला बे जोंखौ बामखाङो जेब्ला जोङो लोमजायो अब्ला जों इसोरनि खाथियाव जोङो फैयोब्ला बे जोंखौ सोखायो जेब्ला जोङो गोबांथार सानस'हायै आगोर माने जिउ लामायाव जोङो जेरै गोदोयोब्ला अब्ला इसोरनि मुंखौ लानानै फोरबोनि खाथियाव फैनानै गोसो गाबफिननानै बेखौ नागिरोब्ला इसोरा जोंखौ अनथारो जानांगौ सोरबा बिमा बिफा होखारनाय बे फिसाखौ बोजबफिनाबो जानो हागौ बियो मुगैनाय गारनाय फिसाखौ बियो गावनि फिसा होननानै अनसायफिनाबो जानो हागौ नाथाय जोंनि अनसुला आफा इसोरा बेबायदि नङा इसोरनि सिगाङाव जों गोबां दाय मावो इसोरनि सिगाङाव गोबां जों पाप मावो इसोरनि सिगाङाव जोबनो गैयै जों बेखौ जों फोरबोखौ दुखु होयो अब्लाबो जों गोसो गाबनानै गुरै गोसो जानानै फोरबोनियाव जों फैफिनोब्ला बियो जोंखौ मालाबाबो गारहरा जोंखौ मालाबाबो नेवसिया बेनिखायनो अन्दायगाफोर बियो जोंखौ अननायजों दिखांफिनो जोंखौ अननायजों बामखांफिनो अननायजों बियो जोंखौ गावनि गुरै गांखंजों अननायजों बियो जोंखौ आदर खालामफिनो बेनिखायनो जोंनि आइ आफाया नोंखौ नेवसिब्लाबो गारब्लाबो नाथाय मा बुंदों फोरबोआ नोंखौ दिखांगोन बेनिखायनो दिनै जों गोबां मानसिफ्रा बुङो आं पापि नोंगौ जों साफ्रोमबो पापि होननानै जों पापखौ गोदोबाय थानांगौ बे नङा पापि होननानै जोङो अरायसम इसोरखौ नागारनांगौ बे नङा पाप मावखाबाय आं गाज्रि मावखाबाय आंखौ इसोरा अननाय नंला बेबायदिनो जों इसोरनिफ्राय गोजान गोजान जानांगौ बे नङा नाथाय जोङो पापि नंगौ अन्दायगाफोर इसोरा पापिफोरनिखौ खोनासङा माखौ फोरमायदों गाज्रि पाप मावनानै इनाय पाप मावनानै जेब्ला जों इसोरनियाव फैयो जोङो सैताननि खामानि मावनानै इनाय पापखौ लानानैनो जों इसोरनाव हान्थु खरायो आरज खालामो बेखौ बुंदों पापिनि बिनाय गोबांथार जोङो खोमसिनि लामाजों सैतान लामाजों आगान सुरनानै जों इसोरखौबो गाबज्रियो नाथाय बेखौनो पापिनि बिनाय नाथाय बे गासै पापखौ नागारजोबनानै गोसो गाबनानै फैनायखौ जोङो पापिफोरनि अन्दायगाफोर पापिनि बिनायखौ खोनासंनाया बेखौसो गोसो गाबनानै फैनाय जों पापि जों साफ्रोमबो पापि उन्दै गेदेर बोराय बेन्थ साफ्रोमबो बिमानि गोरबोनिफ्रायनो पापजोंनो सारिजाखानाय नाथाय बे गासै पापखौ लानानै जोङो सिखाव खावनानैनो मानसि फोथायनानैनो जिनारि खालामनानैनो जोङो बे इसोरखौ खुलुमोब्ला बेबायदि पापखौ लानाय बिनायखौ जोङो पापिनि बिनायखौ खोनासङा नाथाय आफानि इस्साया माबायदि जाय आफा इसोरा जेरैबो गोथारखौ लुबैयो बिनि इस्साया जोंखौ लुबैयो बिनि इस्साया आय बे फिसाया माला गोसो गाबना आंनाव फैगोन बिनि इस्साया बेसो आफानि फोरबोनि इस्साया बेनो बे फिसाया माब्ला जौखौ नागारगोन बे फिसाया माब्ला ड्राग्सखौ नागारगोन बे फिसाया मालाबा गाज्रि नायनायखौ नागारगोन बे आंनि फिसाया माब्ला बेबायदि नांलाय खमलाय बोराबनायखौ नागारगोन माब्ला बियो गावनि बिसि फिसायनि गेजेराव खुद्रायलायनाय बोराबनायखौ नागारगोन माब्ला बियो बे बिमाया गोरबोआव लानाय गथ'खौ बियो एबर्सन खालामबाय थायो बे पापखौ बे मावाजासेनि गोथारै माब्ला फैफिनगोन इसोरनि इस्साया बेसो नाथाय जोङो गोरबोनि गथ' बुथारनाय पापखौ लानानै फैयो गाज्रि नायनाय पिक्चारफोरखौ गोसोआव लानानै पापखौ लानानै फैयो जेब्लायबो बोराबनायखौ गोसोआव लानानै इसोरनियाव फैयो जेब्लायबो जोङो गाज्रि मावखोमानाय सिखाव खावखोमानाय बे पापखौनो लानानै जोङो गोसो गाबाजासेनो बिनियाव फैयो बेखौ जोङो पापिनि बिनाय पापिफोरनिखौ खोनासंनाया बेनो अन्दायगाफोर नाथाय जों पापि जानानै बै गासै मावबोनाय पापफोरखौ जों मोनथिनानैबो एबा मोनथिलाबानो मावबोदोंमोन बे मावबोनायफोरखौ जों दिनै गोसोआव लायाजासेनो गोसो गाबनायजों निमाहा बिनायजों आफा आं मिथिलाबो पाप मावबोबाय जायनि थाखाय दिनै आं बे बेरामाव सैनांबाय मिथिलाबो आं गोबांथार नोंनि सिगाङाव नोंखौ दुखु होबोबाय मानो नों आंखौ अनदोंमोन आंखौ दादोंमोन आंखौ बे बुहुमाव हरदोंमोन नाथाय नोंनि अननायखौ नेवसिगारनानै आं दिनै गेदेर पापआव गाज्रि लाबाय आफा आं दिनैनिफ्राय बेबायदि मावलिया आं दिनै बेबायदि इनाय पापखौ मावलिया होननानै गोसो गाबनानै बिनियाव फैब्लासो बिनिखौसो खोनासङो बेनो जादों
जायया इसोरनि इस्सा बादि बिनिखौसो खोनासंनो बेखौसो फोरमायदों। हालेलुया हालेलुया हालेलुया। अन्दागा बिमा बिफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर, बेनिखायनो दिनै नोंथांमोननिसिम आङो दिनै बे बोसोरखौ लानायनि ओंथियानो जादों आंनि बिमा बिफाया आंखौ गारब्लाबो फोरबो आंखौ दिखांगोन। जोंनि बिमा बिफाया जोंखौ नागारब्लाबो जोंनि जिउनि बिफाया इसोर, जोंनि जिउनि बिफाया आरो बे बिमाया बेनो। जाय बिफाया बियो नागारगोन, जाय बिमाया नागारगोन, नाथाय बियो संसारनि जोंनि हानि मोदोमनि बिमा बिफा, जोनोमगिरि बिमा बिफाया। नाथाय सोरगोनि जोंनि बिमा बिफा जादों इसोर। जाय सोरगोनि बिमा बिफा जोंनि इसोरखौ फोरमायदों, बे सोरगोनि जोंनि बिफा इसोरा जोंखौ मालाबाबो बियो पापिब्लाबो गाज्रिब्लाबो जोंखौ मालाबाबो नागारानो। जेब्लायबो जेरै बे जोंखौ नेबाय थायो, जेरै अमा गुमग्रा जानानै बै गोमानाय फिसालाया गावनि बिफानिफ्राय गासै सम्पतिखौ लानानै बियो गोजान हादराव थांनायाव माबायदि खामानि मावदों। बिफानि सम्पतिखौ लाजोबनानै आफा आंनि मोननांगौ बाहागोखौ आंनो हरजोबदो। बिफानिफ्राय बे गासै सम्पतिखौ लानानै बियो बहा थांदों? गोजान हादराव। आखायाव लाख लाख थाखा लानानै बेग लानानै सानसेखालि ओंखारलांबाय बियो। फिसाला सासेया नाथाय बे बिफाजों थालांबाय। फिसाला सानै मादाव जाय गदाय फिसालाया बिफानिफ्राय गासै सम्पतिखौ गावनि मोननो गोनां बाहागोखौ लानानै दुखा जोबनो गैयै थाखा दं आंहा, माखौ आङो दुखु जानो, मानि थाखाय आं सिन्था जानो, दंजोबो नै बिफानिफ्राय मोननाय सम्पति आंनाव दंजोबो। आखायाव लानाय लाख लाख थाखाखौ लानानै बहा थांदों बेलाय? बे थाखाखौ मा खामानियाव बाहायदों बियो? मोजां बिजनेस खालामदों दा बे, मोजां गावनि इनकाम खालामनायाव, गावनि धोन बारायनायाव दा बे नङा, गासैबो गारजोबनायावसो। बियो बे थाखाखौ लानानै गोजान हादोराव टाउनाव थांनानै गोसोबायदि 5 स्टार हटेलाव 3 स्टार हटेलाव थादों। गाज्रि गाज्रि हिनजावफोरजों थाफादों। बेजों लोगोसे बिनि लोगोफ्राबो गोबांथार सिनाय मोनिफ्राबो थाफादों, मानोना बेनाव थाखा दं। सिनाय मोनि हिनजावफ्राबो बेजों लोगोसे थाफादों, मानोना बेनाव थाखा दं। बेनिखायनो बिसोरबो फैफादों, लोगो जायाब्लाबो लोगो जादों, मानोना बेनाव मोनजायो मोनलोङो, गासैबो थाखा बेनाव मोनो। बे 5 स्टार 3 स्टार हटेलाव थानानै अब्ला बियो गोसो खुसि जादों, गोसो खुसि बिसोरजों थाफादों, रंजादों, सिनेमा नायदों, थियेटार नायदों, जौ लोंदों, बेदर जादों, गोसोबादि बियो गावनि गोसोबादि टाउन सहराव बेरायदों। बेबायदिनो गोबाव सम बियो गावनि बिफानिफ्राय मोननाय सम्पतिखौ बियो बाहायदों। नाथाय जामलांगासिनो दङ, एराखै। बिफानिफ्राय मोननाय सम्पतिया जामलांबाय, जामै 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 जोबनायाव जेब्ला बिनियाव गावनि आखायाव लानाय बिफानिफ्राय सम्पति लांनाय गासै थाखा फैसाबो गैलिया, जोबनायाव गावनि मोदोमाव लानाय बेग, सेन्देल, जुथा, ससमा, कट बेफोर गासैबोल'सै। दा सोरनिफ्राय मोनबावनो? जानाय गैला, लोंनो मोनलिया। बेनिखायनो बिनि खाथियाव थाफाग्रा लोगोफ्राबो थोद जेबो गैलालै बेजों, बिसोरबो नागारबाय। लोगोफोरखौ नागिरब्लाबो लोगोफ्राबो बिसोरखौ पात्ता होआखिसै। थाखा दंनि समाव बिसोरजों गोदै गोदै गोथाव मिनिस्लु, नोंथाङा बिराद मोजांथार, नोंथां बायदि अनसुला गैया। मानोना बिसोरजों मोनजाफादों, बेजों लोंफानो मोनदों। बेनिखायनो हिनजावफोरबो हौवाफोरबो रावबो बेजों नागाराखै। जुवा गेलेदों, जौ लोंदों, क्लाबाव मोसादों, गाज्रि हिनजावफोरजों थादों। नाथाय बे गासैबो सम्पतिखौ बे गाज्रियावसो बाहायजोबदों, मोजाङाव बाहायाखै। आरो बे सम्पतिखौ बाहायजोबनानै जोबनायाव बियो आखायाव गैलिया, जिर'। बेनिखायनो फोरमायदों, नोंनि आखायाव जुदि जायगाफोर बेरे मोदै दङब्ला नोंनि आखायाव ला आरो बाहाय दोन, मोस्रोम फैगोन, थाम्फै फैगोन। जेब्ला नोंनि आखायाव बेरे मोदैया बे गोरिया गैला, मोस्रोम मासेबो नोंनि खाथियाव फैनाय नङा, थाम्फै मासेबो फैनाय नङा। थिग बेबायदिनो जाय बे गदाय फिसालानि आखायाव सम्पति दंमोन, थाखा फैसा दंमोन, गोबां लोगोफ्रा बेजों लोगो दङमोन। जेब्ला बिनिफ्राय जेबो गैलिया, बिनि लोगो सासेबो रावबो गैलिया, रावबो बेखौ रायदावलिया, रावबो बेखौ आय अनग्रा गैला। जोबनायाव बे लासै लासै गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय गावनि गाननायखौबो फानबाय, गावनि जुथाखौबो फानबाय,
जोबथारनायाव बियो जिराफारा गस्ला गिन्दि फिसा लंपेन्ट गाननानै बे उखैनायजों गोबां बिनि मोदोमफ्रा रानजो खुजों जालांबाय दै गिलाससे बायनोबो बेनाव फैसा गैला साहा कापसे लोंनोबो गरसेबो फैसा गैलिया जोबनायाव बे उखैनानै रसा नांनानै थैसिगोन बेखायनो बे खामानि नागिरदों खामानि नागिरब्लाबो मोनाखै गोबां मानसिनाव बे खामानि नागिरब्लाबो दिनै बेनो होआखै नागिरै नागिरै सासे मालिकनि न'आव सहैबाय जाय मालिका गोबां अमा फालो दं बे अमा फार्म आरो बै जायगानि मानसिफ्रा अमाखौ गुमो बेनिखायनो बे नागिरनायाव मालिक अन्नानै आंनि खामानि होदो आं गोबां उखैनानै फैदों आंनाथ' जेबो खामानि गैया नों जुदि मावनोब्ला आंनाव अमा फालो दं नों बे अमाखौ गुमनो हागोन जागोन जागोन मालिक बेनो आं बेखौ जेखौ मोनो आं बेखौनो मावगोन नाथाय मोनसे बाथ्रा नों अमा गुन्दा उन्दुनांगोन जागोन अमानि जानायखौनो जानांगोन जागोन अमानो मा आदार होदों बेखौ जानांगोन अमा गन्द्रायाव बे थाम्फैजों मोनामनायजों अमा गन्द्रायाव उन्दुफानांबाय आरो बे अमानि होनाय माखासे फिथाइ सामथाइ अमानो होनाय आदारखौ जानांनायाव बियो थाम्फै अरजानायजों उन्दुनाय मोनैजों बे गोसो गाबदों सोरखौ बिफाखौ आयौ आफानियाव जोबनोगै धोन सम्पति उदां उदाङै आं जिरायनानै जानो हायोमोन मोजां सियाराव मोजां सफा सेराव लेप थसकआव उन्दुनो गोजां बोथोराव मोजां सि जोम मोनो जानो होमब्लानो गोथाव गोथाव जानो मोनो दिनै नाथाय आङो आफानि सम्पतिखौ आरो आंनि मोननो गोनांखौ लानानै फैनायाव दिनै आं मा जाखो बेयो गोसो गाबदों आयौ आं आफानाव थांफिनसै नामा दिनै आं बे जायगायाव फैनानै अमासो गुमनांबाय अमानि आदारखौ जानांबाय अमा गन्द्रायाव उन्दुनांबाय थाम्फै उरावफोरजों अरजानानै आं मा मावफ्लांखो बिनि गोसो मैखुना गाबखांदों आं आफानाव थांफिननोसै आफानि न'आव थांनानै आफानाव आं निमाहा बिनोसै बेनिखायनो बे अमा गुमग्राया गोसो गाबदों बे गोसो गाबदों आं इसोरनि गेदेर बेरेखा मावबाय आफानि बेरेखा मावबाय आं बे जायगायाव रुंसावना थैसिगोन सानसे आं बे जायगायाव अमा गुमनानै सानसे आङो बे गोजां बोथोराव गोजां जानानै आं बेसेबांसो बावनो नङा नङा आं आफानाव थांनानै आफानियाव थांफिननोसै सानसेखालि बियो गावनि बे अमा गुमग्रा जायगानिफ्राय नागारनानै बियो थाबायै थाबायै आथिङाव सेन्देल गैया सान हर थाबायदों बबेबा लामा बिफां सायाव उन्दुबोदों हाथाइसालियाव उन्दुबोदों सोरनावबा बिबानो जाबोदों थाबायै थाबायै थाबायनानै सानसे समाव जेब्ला बे बिफानि लांगोना सफैबाय नाथाय अनसुला बिफाया गावनि फिसाला सासेखौ गोसोखांदों आयौ आंहा सानै फिसालामोन सासे फिसालाया दिनै बियो बै समावनो गासै सम्पतिखौ लाना थांबाय नाथाय बे फिसायाबा मा जाहैखो आंनि फिसाया माब्ला फैगोन बियो अनसुला बिफाखाय हाजारसे दाय मावदोंब्लाबो सम्पतिखौ लाना थांदोंब्लाबो बिनि गोसोआव बेबायदि गोसोआव लाखथाबनाय गैया अननाय दं जाय फिसालाया दिनै माब्ला फैगोन बबे जायगायाव सोरजोंबासो बुजाबाय नामा माबाफोर जाबाय नामा ना थैबाय नामा ना माबाफोर जाबाय नामा बे सानदों जोंनि जोनोमगिरि बिमा बिफा अनसुलिफ्राबो सानो आयौ आंनि फिसाया हर गेजेर जाबाय दाबो सफैया अखानायसो जाबाय दाबो सफैया बबेबा जायगायाव थांनानै माबासो जाबाय नामा फुङावनो ओंखारलांबाय ना बहाबासो लोगोफोरजों जौ लोंहैबाय ना सोरजोंबासो बुजाबाय जेरै अनसुलि बिमाया अनसुला बिफाया गावनि फिसाखौ गोसोखाङो आरो उन्दुनो हाया फिसाया माबा जाबाय नामा दाबो सफैया उन्दुब्लाबो रोमा रोमि गोसोखाङो फिसाया फैबाय नामा गोबां न'खराव बेबायदि जाथायफोर जायो आंनि फिसाया स्कुलाव थांनाया सोरजोंबासो माबा ड्राग बेरि सोबहैबाय नामा आंनि फिसाया माबाफोरसो जाबाय नामा जोनोमगिरि बिमा बिफा जेरै गावनि फिसाखौ गोसोखाङो गोजान जायगायाव थाङोब्लाबो गोसोखाङो बेबायदिनो दिनै बिफाया बे गावनि फिसाखौ गोसोखांनानै लामाथिं नाहरबाय थायो सानफ्रोमबो फैबाय नामा सोरबा फैनायखौ बैनो दा आंनि फिसाया नाथाय बेबो नङा माब्ला फैनो लामा नायबाय थादों नेबाय थादों सानसेखालि बै
जाय बिफानि सम्पतिखौ गासैबो सिलिंखार खालामनानै अमा गुमग्रा जानाय बै जेरा फाराब गाननानै बे आथिङाव सेन्देल गैया जानाय गैया लोरबां देहाजों लानानै दारि खानाय लावजोब्बाय लोरबां देहा लानानै बियो बिफानि लांगोना सफैदों आरो बेबायदिनो बै जायगायाव जिरायदोंमोन बियो बिफाया सिनायबाय बेथ' आंनि फिसा गावनि फिसाखौ सिनायो बेनिखायनो बेथ' आंनि फिसासो हनै बे फिसाया दिनै सोरलां बारलां जेरा फाराब गाननानै आंनाव फैफिनबाय अब्ला बियो बुंदों आफा आफा आंखौ निमाहा होदोलै आफा आंखौ निमाहा होदो जेब्ला बिफायाबो नुहुरनाय फैनाय लोगो लोगो लांगोनाव फैनानै गोबा फैदों आरो बिफाखौ गोबानानै बुंदों आफा आं बिफासोनिबो बेरेखा आरो नोंनि बेरेखा आं पाप मावबाय आफा आंखौ निमाहा होदो बिसि गेदेर अननायजों बिफायाखौ गोबादों आरो बै गोमानाय फिसाला एबा इसोरनिफ्राय बिफानिफ्राय गोजानाव थांनाय जायहा बै समाव दुथांमोन धोन सम्पति मोननाय समाव गोरामोन जेब्ला बिनाव जानाय गैया जायो जेब्ला बिनाव आंखाल जायो जेब्ला निदानाव गोग्लैयो अब्ला बे गुरै गोसो जानानै बिफानाव फैफिनदों आरो बिफानाव फैनाय समाव बिफायाबो नाथाय बेखौ नेवसियाखै बिफाया बेखौ अननायजों गोबादों आरो बे गावनि गोरोन्थि दायफोरनि थाखाय बे निमाहा बिदों फिसालाया आरो बेखौ लानानै मा खालामखो बेखौ थुखैबाय बिनि गासैबो खानाय दारिफोरखौ सिनजोब्बाय गोदान गस्ला गानहोबाय सनानि आगथाम गानहोबाय सेन्देल गानहोबाय बेसेबां खुसि बेल' नङा बिफानि अननाया गाननाय जोमनायजोंल' नङा सनानि आगथामजों सेन्देल गाननायजोंल' नङा बेखौ गोमानाय फिसालाखौ मोनफिननानै रंजानायजों गासैबो गामिनि मानसिफोरखौ लेंहरजोबनानै फालोनि साबसिन गुफुंसि जुनारखौ सिथारनानै रायजोफोरनि गेजेराव रंजानायजों मोसानायजों खुसिजों दिनै बे भजखौ जाहोबाय बेसे गिदिर मानोना बे गावनि फिसालाखौ मोनफिनबाय बेसे गिदिर रंजादों बेसे गिदिर गामिनि मानसिफ्राबो जाफादों माने दिनै बिनि फिसालाखौ बे थैबायमोन बेनि ओंथिया जादों बिनि जिउआ गिदिर गोथै बादिमोन बे मोनफिननायनि थाखाय बेसे गिदिर रंजानायजों जाहोदों आरो फिसाला देरसिनाबो फैबाय बेयो दुब्लियाव दंमोन बे दुब्लिनिफ्राय जेब्ला सम जानाय लोगो लोगो सानसुनि समाव जेब्ला सफैयो जानो दुब्लिनिफ्राय फोथारनिफ्राय फैयो अब्ला बियो दावरावखौ खोनादों रंजानाय खोनादों दामनाय देनाय खोनादों मेथाइ खोनादों बियो हाबाखै रुमाव हाबाखै बियो लांगोनायाव हाबाखै बियो सिथ्लायाव बियो दङ बाहेरायावनो दिनै आंनि न'आव एबा आंनि आफानि न'आव माने दिनै हरखाब बे दिनै रंजानाय बाजानाय जादों मा जादों फालाय जाय बे प्रग्रामनि सोमोन्दैथ' आंनो खोन्थायाखै आफायाबो हरखाब बे माबोरै जाखो मानि थाखाय एसेग्राब रंजाखो मानि थाखाय एसेग्राब मेथाइ खनखो मानि थाखाय एसेग्राब जै धोनि जाखो अब्ला बे सासे साखरखौ लेंहरना बुंदों हाबा आदसा बे न'आव मा जादों फालाय बे आंनि न'आव मानो बेबायदि जादों अब्ला बे समाव बै साखरा बुंबाय खोनासं नोंनि फंबाय फैदों जाय नोंनि फंबाया गोजान जायगायाव थांनानै बे थैबायमोन नाथाय दिनै फैफिनदों बेखौनो मोननानै नोंनि नोमफाया बे फिसालाखौ मोनफिननायाव गामिनि मानसिफोरखौ लिंनानै रायजो राजाखौ लिंनानै साबसिन गुफुंसि जुनारखौ सिथारनानै दिनै जोंनो प्रेम बसादों रंजादों नाथाय बे बाथ्राखौ खोनानो लोगो लोगो फिसाला गिबिया बोराबबायसो दुखु मोनबाय माखौ लाना बोराबखो बियो मा आं जेब्लायबो आफाजों लोगोसे गुलि गुलि थायो आफानि थानायखौ आं मानियो बेनि मोनसेबो बाथ्राखौ आं फेलें खालामा नाथाय दिनै आफाया आंनि बे मोजां खामानि मावसेयावबो दिनै आंखौ आंनि लोगोफोरजों जानो थाखाय जुनारबो सिथारनो होआखै बियो आंखौ रंजा होआखै दे पापि गाज्रि दिनै बियो पापि मानसि जिनाहाराव गोलैग्रा बे मानसि बुथारग्रा बेबादि मानसिनि थाखाय दिनै बियो बेनि थाखायसो बियो रायजोफोरखौ लिंनानै दिनै बियो प्रेम बस जादों दिनै बेखौसो लानानै बियो रंजादों बेखौ लानानै बियो फिसाला गिबिया दुखु मोननायाव अब्ला साखरा खोन्थाहैबाय बाबु मालिक नोंनि फिसालाया देरसिना बै लांगोनायाव दं बै गेटआव मोखाङाव दं मा जादों बे बोराबदों बे दुखु मोनदों लाबो बेखौ नाथाय मालिक बे दुखु मोनबाय मानोना बियो गावनि थाखाय
नोंजोंनो नोंनि थोननायखौ मानियो नोंनि मोनसेबो जेबो हानि खालामफेरा नोंनि सम्पतिखौ मालाबा नस्थ' खालामा आरो बे फिसाला गदाय बायदि लब खालामा दिनै बियो इसिग्राब नोंनि बोसोनखौ नोंनि थोननायफोरखौ मानिसेयावबो खामानिखौ मावसेयावबो दिनै बे गावनि लोगोफोरजों दिनैसिम रंजाफानो जुनारफोरखौ सिथारनानै जाहोफेराखै दिनै बे पापि मानसिनि थाखाय फिसाला नोंनि फिसाला गदायनि थाखाय बिदि जाहोनायनि थाखाय बियो दुखु मोनदों फिसाला गिबिया बिदि जादों बियो खाथियाव फैनानै गावनो फैबाय फिसा नों मानो दुखु मोनदों आंथ' लागारबो नोंजों लोगोसे दं नङा दा आंसो लागारबो नोंजों लोगोसे दङ बेनि ओंथिया बेनोदि अनदायगाफोर मानोना बेखौ बाथ्रा फोरमायदों नों जेब्लाबो आंजों लोगोसे आंबो नोंजों लोगोसे दं दिनै नोंनि फंबाया थैबायमोन आरो बे थैनाय माने बे फावाव नाथाय दिनै बियो गोसो गाबनानै आंनाव फैफिनदों बेनिखायनो दिनै बियो फैफिननायनि थाखाय आङो रंजादों आरो गामिनि मानसिफोरखौ लिंनानै साबसिन हामसिन गुफुंसिन जुनारखौ सिथारनानै दिनै बे प्रेम बसादों नोंनि फंबाया थैबायमोन फिसा आंथ' अरायसम नोंजों लोगोसे दं नों मानो बोराबखो बेनि ओंथिया बेनोदि नोंगौ जोंबो सामफ्रोमबो जों गले गले थाबाय थाब्लाबो इसोरजों लोगोसे गले गले थाग्राब्लाबो इसोरखौ खुलुमग्राब्लाबो सान हर इसोरनि खाथियाव थाग्राब्लाबो बिसोरो मालाबा बै गोमानाय फिसालानि देरसिन बिदाफोर बादि बै बिदाया जेरै बिफाजों लोगोसे गले गले थानायावबो दिनै बियो बोराबनायजों बे पाप मावबाय जोंबो इसोरखौ खुलुमग्रा जानानै मोजां इसोरनि फोथायसुला जानानै जोंबो माब्लाबा बेबादिनो सोरबा बिदाखौ सोरबा फंबायखौ सोरबा बिब' बिनानावखौ सोरबा खाथिनि मानसिखौ एबा जों इसोरनि सायाव बोराबबाय अब्ला बेखौ फोरमायदों इसोरजों गले गले थासेयाव सान इसोरखौ गाबज्रिग्रा धोरोमसुलि जानानैबो मालाबा जोंबो बोराबनायजोंनो जों हलाय खालामनानै लायो जाय बे गिबि फिसालाया बे बोराबनायजोंनो बे पाप मावदों एफेससनि सारिदा जोङो 25-26 फोरावनो सान हाबनायनि सिगां बोराबनायखौ गोसोआव जायगा दादों सान हाबनायनि सिगां नोङो मोदायनिबो खाबु दाहोदो सान हाबनायनि सिगां जेब्ला जों गावजों बिसि फिसाय गथ' गथायजों बिमा बिफाजों बोराबलायो खुद्रिलायो सानखौ दा हाबो बिनि सिगांनो नों गावनि बिसि एबा फिसायजों निमाहा ला एबा अनलाय एबा मिनिस्लु जाफिन आरो गोसोआव दाला आंनि फिसाजो आलफनसाया जेब्ला बियो फुंनि समाव जेब्ला आंजों बुजायो माने लेखा फरायब्लाबो लायियाव जेब्ला बे स्कुलाव थाङो स्कुलनिफ्राय फैफिननानै बाबा आं दहाय दुखु मोनदोंमोन बोराबदोंमोन नों बुनायाव नाथाय नों बुंखादोंना बाइबेलाव सान हाबनायनि सिगां बोराबनायखौ गोसोआव दाला आं गोसोआव लाला बाबा सरि बाबा आं नों फोरोंनायखौ लायिखाय गावनि सरि होननानै बिफिनो सान हाबनायनि सिगां नानि आलफनसाया जेब्लाबो बियो गावनि बोराबनायखौ बियो गोसोआव लाजासेनो बिफाखौ आंजों गोबा फैयोमोन बिमाजों गोबा फैयोमोन आं बेखौ खुदुमोमोन अनदायगाफोर आलफनसानि बे मोनसे मोजां गुनमोन बे गोसोआव लायामोन रायब्लाबो बुब्लाबो बे सान हाबनायनि सिगां बेखौ गोसोआव लायामोन बेबायदिनो अनदायगाफोर बोराबनायजों जों गेदेर पापआव गोलैनो बोराबनायजों जों गोबांथार इसोरनि बोरखौ खोमाना लायो बोराबनायजोंबो जाय मानसिया बोराबनाय दङ बोराबनायजों बियो जानायबो खोमागोन बोराबनायजों धोरोमखौबो नागारगोन बोराबनायजोंबो 6 मास गाहाम 1 मास गाहाम रायलायै मानसिफोरबो थानो हागौ दरजा फांथेग्राबो थानो हागौ रावजोंबो नुजाबो जानो हागौ गावनि धोरोमखौबो नागारनो हागौ बोराबनायजों बिसि फिसायबो डिभर्सबो जानो हागौ बोराबनायजों सोरबा गावनि बिमा बिफाखौ नागारनो गुबुन हादरावबो गुबुन जायगायावबो खालामनोबो हागौ बोराबनाया बेसेबां गिथाव बाथावनो नाथाय बोराबनायजों जों पापखौ बरायना लायो आरो बेजोंनो जोङो गावनि बेमारखौबो बरायना लायो बोरायनायखौ गोसोआव दाला अनदायगाफोर बे गिबि फिसालाया बोराबनायजों पाप मावदों बेनि ओंथिया मा फोरमायदोंसै आं अनदायगाफोर बै बिफानि ओंथियानो जादों इसोर आरो बे गदाय फिसाजानो जों जानो हागौ जोंबो इसोरनि गोबांथार अननाय बोरखौ बेनो जादों सम्पतिया जोङो जिउ लुनानै बे सम्पतिखौ खोमानाय सिखाव खावनानै सम्पतिखौ इसोरनि बोरखौ खोमानाय जिनाहारि खालामनानै इसोरनि बोरखौ खोमानाय
मानसि बुथारनानै गोरबोनि गथ' बुथारनानै इसोरफोरखौ खोमानाय गाज्रि गाज्रि मबाइलाव नेकेट पिक्चार नायखोमानानै इसोरनिफोरखौ खोमानाय बेखौनो फोरमायदों बै गोमानाय फिसालाया जोंखौ फोरमायदों जाय गोमानाय फिसालाया बेयो इसोरनि बोरखौ इसोरनि सम्पतिखौ बे सम्पति बोर बेखौ फोरमायदों जाय इसोरा जोंखौ अनदोंमोन नाथाय बे इसोरनि बोरखौ खोमाजोबदों जोबनायाव बियो गावनि बिफानि खाथियाव फैनानै गोसो गाबनाय मानि जोंखौ फोरमायदों बै अमा गुमग्रा जाना थानाया जोंनो दिनै गोबांथार पापाव गाज्रि लानानै अमा फालोआव गुमग्राफ्रा जोंनो गोसो गाबनानै जायफ्रा बेबायदि फैफिनबाय इसोरा बेखौ अनो बै जेरै बिफाया गावनि फिसाखौ अननायजों सनानि आगथाम गानहोदों जोंखौबो मोजां बान्था होफिनगोन सेन्देल गानहोदों सेन्देल गैलामोन बे बोलो होफिनगोन सेन्देल गाननाय मानि बेनि आथिङा गोख्रों सु मैला बेनिफ्राय बासायनो हागोन गोदान खसाब माने जोंनि जिउआ गोदान जाफिनगोन बिदिनो मोजांथार जोंनि जिउआव जेरै बेयो प्रेम बसा होदों जोंनि जिउआव बोलो फैफिनगोन मोजां इसोरनि बोरजों जानाय मोनफिनगोन दिनै बेनिखायनो जोंखौ बै गोमानाय फिसालाफोरबायदि जानो थिनदों इसोरा जोंखौ दिखांगोन जोंनि बिमा बिफा जोंखौ नागारब्लाबो इसोरा जोंखौ दिखाङो इसोरा जोंखौ गावनि बोरै गांखौ जों अनखांनायजों जोंखौ पापिब्लाबो गोसो गाबना फैब्ला बियो जोंखौ दिखांफिनगोन बेनि ओंथिया जादों जों बोर मोनफिनबाय गोसो गाबनानै फैफिननाय अमा गुमग्राया दिनै बे बिफानि खाथियाव फैनाय मानि जोंबो दिनै पाप मावनानै इसोरनिफ्राय गोजानाव दङमोन पाप मावनानै जोंबो बेबायदि अमा गुमग्राफोरबायदि जाना दंमोनब्ला जों दिनै इसोरनि खाथियाव फैनानै हे प्रभु आं दिनै गोबां पाप मावबाय गोबां नोंनि थोनोखौ सेफायबाय बिदिनो गोसो गाबनानै बियो फैफिननायाव सोरगो रायजोआव आफा इसोरा गावनि खौटि खौटि आर्पखौ लानानै रंजायो बेसेबां खुसि जायो मेथाइ खनो बेनो जादों बै समाव जेरै बे न'खराव रंजादों गावनि फिसालाखौ मोनफिननायाव जोंनो सानफ्रोमबो बेनि फिसाजो आरो फिसालाफोर जानायखाय जेब्ला जों गोसो गाबनानै इसोरनाव फैफिनो जेब्ला जों गाज्रिनिफ्राय गोसो सोलायनानै इसोरनाव फैफिनो बे समाव बेसेबां खुसि जायो रंजायो आफा इसोरा बेखौसो फोरमायदों बे फिजिनाय बाथ्राजों जेरै जोंनि गोथार बाइबेलाव बै गोमानाय फिसाला बेखौनो फोरमायदों जोंबो पाप मावनानै गोमाबायमोन इसोरनिफ्राय गोजानाव थाबायमोन बेखायनो जेरै जोंनि गितफोरनि नोंसिनि बालामजि सेराव आंनि बिमा बिफा आंखौ गारब्लाबो फोरबोआव आंखौ दिखांगोन जाय फोरबोआ जेरै जोंखौ अरायसम बियो जोंखौ खैफोदनिफ्राय निदानिफ्राय आनजादफोरनिफ्राय बेमारफोरनिफ्राय हाबैफोरनिफ्राय जोंखौ बियो बासायनानै दिखांगोन बेखौ फोरमायदों बेखायनो जों गोसो गाबनांगोन नाथाय पापखौनो लानानै जोङो दिनै आर'ज खालामनो फैयोब्ला पापखौनो लानानै जों इसोर गाबजोब्ला जों बहा इसोरनिफ्राय अननायखौ बेजों बहा बामजानायखौ बेजों दिखांजानायखौ बहा मोनो बहा सोखाजानायखौ मोनो बेनिखायनो नों जिखि धोरोमनि जा मानसि सुबुं जाया मानो जेब्लाबो नों गावनि जिउआव थानाय मावबोनाय पापफोरखौ गोसो गाबाब्ला इसोरा नोंखौ दिखांनाय नङा इसोरा नोंखौ दांनाय नङा इसोरा नोंखौ अनखांनाय नङा हालेलुया हालेलुया